बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासारनि नेरसोन फिरफिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन नैबे तालखौ मा होनदोंमोन लायो ताल होनदोंमोन आं बेखौ खुंनाया बेखौनो खुंबाय थागोन दे रावबो खोन्थानो हायागौ माने हा सोर खोन्थादो आरो हा ए मा होनना खोन्थादोंमोनलाय हा मा ताल pocket dakai susulaido Aku nang minum kadang. Bi hendak minum kadang asingnya. Kalau dia apa ya? Dia. Ingat sekarang tadi gila. Oh iya. Apa ya?
एबार मा कुइसन सोंनो जि आराम जाखाबाय कुइसन सोंनायखौ हाबानो जासिगोन बिनिया ब्रादारनिसिम मोनसे सोंथि ब्रादारा गासै रोजाबनाय बे मेथाइखौ ब्रादारा मा स्केलाव रोजाबदों सि स्केलाव नंगौ आरलिया सि स्केलाव थांनो हासिगौ